जोंनि हटेलाव थानायनि ब्लगखौ आं बे मोनायाव सफैनायनिफ्रायनो खालामनाय जाबाय लोगोफोर बिदिबा सोर सोर नायनो गोसो नायलांदो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्राफ्रा बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेहाय बै सिङाव बेहाय दंमोन सिंथाराव नाय बेहाय नङा गेम्बु माला लानो हागोन आरो 5000 होननाय गासिबो नोंसिनि सापर्टनि बायनोसै नै बेखौ जालांफै नोङो आं जानानै गोखै जागोन ना माबा मोनसे गैया सिन्था जानांगौ जाखो थाबायनो किटचेन रुमा बेनो बाजार खालामनो थांसै जों दा लोगोफोर माने जों निजा संना जानो बाबाय होननानै माबादोंमोन ओमफ्राय दा गोसोखांफिनबाय आरोना लायफिनसै वाशिं मेचिन फ्रिज जों दा माने बाजार खालामहैफिनसै संनानै जानोसै जानो सुखुवा नालाय आरो मामियाबो मिरामिस ना संनानै जाफैसै आरो जों दा बे बेड सकेसखौसो न'आवसो जि फसायबाय आं गिलिरनो ना आयनाल' थानांसिगौमोन बा बरिया जाबाय नोंसोरसो बाथरुमाव खानाय खानगासिनो माला आंखौ रायबाय बियो गावहा दाबो जेबो जाहांबो गैया आंनानो देन डिजाइन खानबावनाय बेना जेबो डिजाइन गैया बेनो एफा गोबाव आलमारि न'आवनो थांनो बाबायलै ना साफा थाबाय थानोसै लुबैलायबाय बाजार खालामनो थांसै बाजार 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 शपिं ओरैबायदि गिदिरखा न'आव बिदि मोनबा जोंना किटचेन रुमा बानायनो हाया दाबो मोजांखा ओरैबायदि क्लिन बानायनानै दोनदों मालाय बे जोंनि बे किटचेन ओमफ्राय नैबे बिसिनि बिबानानि जाबाय जाबाय जा साइस देलायजोबबावबाय मानसिफ्रा नों लुबैदों ए गोदानो फोथाराव जों दा बाजाराव थांनो ओंखारबाय मा मा मोनो नायनोसै ओमफ्राय संजाफैनोसै आरोना गाहायावसो थानायो बेखौसो मानोसै गारिजों थाङानो माबाया फैसा बेगा हानखादो अखा हाबाय थानायखायनो माथाय लोगोफोर माने 8था 8:30आवनो बन्द' जाजोबो आरोना बाजारफ्रा माने बे खाथिनि बाजारा आरोना ओमफ्राय दस्रायावथ' मिथिला आं जों थानाय खाथियाव माने 8:30आवनो गासिबो बन्द' जाजोबदों आरोना ओमफ्राय जों 8थासो एसे सिगांल'सो ओंखारनाय जाबाय नालाय ओंखायनो जेबो खालामनो मोनासै आं हाखु दाखु लालाबायनानै आरोखि ना नुवानो नै जेबो लाइटानो गैयाना जों शिलंआव हर थादोंमोन होननानै गोसोआव थानायनि देनां होनानै दोनसै बुरैबा गोदो थांदोंमोन होनलायनायनि आं शपिं खालामनायखौ जेबो भिडिअ लानो मोनासै लोगोफोर मानो होनबा अखा फ्रि फ्रि हाबाय थादों नालाय जों दिगदार जाबाय आरो आं मबाइल दाम खम नालाय बिदि अखायावबो भिडिअ खालामजाया जों दा सफैनानै फुरा संनाय लाहार फाहार खालामबाय मानो होनबा अखानायैनो जोङो सेरापुन्जि थांनांगौ नालाय ओंखायनो एसे थाब थाब संलाबायबाय जोङो
दामा 400 टाका केजि अमायाबो 420 टाका औ Shillongनि किटचेनजारफ्रासो मा मा संदोंलै बिसोरो माबे बानलु Shillongनि फेमिलि जाबाय बिसोर दिनै दा औ जों दा अमा एवगासिनो दं औ ना एवदों ओरैजा ओमफ्राय नै ओरैजा अमा सुना रेडि खालामबाय Shillongनि अमा जानो दिनै फार्स्ट टाइम बिराद गुफुर नै बिदिखौनो जायो बिसोरना रुनानै मबाइलाव नुनायफ्रा औ मैया जोंना ना एवगासिनो दङ बैथिंजा सानदेलामोन नै बोराया आंनि लोगो माने महिमाजों भिडिअ कल रायलायगासिनो आरोखि ना ओमफ्राय आंहा ओरैबायदि मुखुब भिडिअ बानायनायाव ओमफ्राय माबा भइस रेकर्डसो होनांबाय आं मानो होनबा बेयाव माबा दामगासिनोमोन नालाय बेयाव उफाराव बे बिबोनाङा बेनि थाखायनो माबा कपिराइट फैजानो गिनानै होबाय आं फैखागोन गाना खिन्थु बे आबरियानिसोमोन नालाय बेनि थाखायनो आङो दा भइस रेकर्डसो होनांबाय आसला मालाबानो हरनानै दं आरोखि गाव हरा बोराय हरा आं सोंनानै दंबावाखै सानैजों रायलायबाय थादोंमोन आं नै आंबो दिन्थिबाय ओंखायनो ब्लगाव उन्दुनानै हरगासिनो आरो रायहरजादों आंजों आराम उन्दुनानै हरदों होननानै जों जाखांनानै रेस्ट लाहैबायमोन लोगोफोर दा सानैजों उन्दुनानै दं बिसोरो मा मा खालामदों गावसोरनो ब्लग खालामदों आरो ना बे माबे दावदै फ्राय ग्रेभि प्राइस जासिगोन आच्छा दे एवनोसै नै अरा बारा जाबाय नामाथाय नै एसे बिबुना लोंबाय जा नै बियार गंनैसो दं ओमफ्राय नै बथल ओमफ्राय नै ओरै मा मा दंलाबायोथाय सोरबा मालाबा फैनो गोसोबा जोंनाव कन्टेक्ट खालामदो औ मा मा खालामनांगौ माबोरै खालामनांगौ गाइडलाइन दोननो हागोन आंबा बेखिनियाव बेकग्राउन्डआव औ वाइफाइबो बेयाव फ्रि मोनखायो आरोना नों मा खालामनो गोसो ओरैबायदि नेट गैयाबाबो सिन्था गैया ओरैबायदि वाइफाइजोंनो फुरा सालायनो हायो आरो नोङो जोंना गुमैया रोंखायो माथो नै एवबाय जाबानो जाबाय बरिया दामजोबलै बिराद दाम सिङाव माथो मावोब्रा बायनानै जायगा जाबाय नालाय खिन्थु हिन्दी बुजियालै इंलिसल' रायलायनांगौ इंलिसजों खाथिथारजोंबो सोलियो औ गावसिनि भाषायै माबा मोनसे जोंना ओरै आसाम स्टेटनि माबा मोनसे बुंलाबा खिन्थु दाया जागोन बुंनो नामा